खुलुमबाय रायजो राजाफोरा गोबाङानो नुखाबाय आरो मिथिखाबायबो बरा आंनोमोन आरो हाबायाबो जानानै थांबाय आरो दा दावराव दावसि सोलिगासिनो दं। जेबोथ' बिहामजो जाफ्रामजों जेबोथ' एख'थ' दावराव दावसिथ' जायाखै आरो इखिनि टाइमावलाय माथो ज'आ मोजां रायलायनायखौनो नुवाखै आं माबोरै बिदि माबा मोजां गाज्रि होननानै बुंनानै थांखो एख'थ' रायलायनो मोनि बायदिसो रायलायनायथ' गैया ना मायबाफोर जादोंमोन नामा? प्रब्लेमाथ' एख' गैया आंथ' जेबो बुङाखैबो गावसोर मा सानखो गावनि गोसोआवबो आरो मा साननानै दंमोन बेखौथ' आं जेबो मिथिला। नोंनि सिगाङाव माबाफोर थानो सुखुवाखै मायबाखै बिदि मायबाफोर बुंदों नामा? एख' फंसेबो बुङाखै। एख' बुङाखै? थानो सुखुनाय सुखुयि एख' जेबो बुंनाय जायाखै। सोरबाफोर बिदि फन हरनानै माबा हरनायफोर नों खोनाबायदोंमोन नामा जेनेबा? बिदिबोथ' गैया। फैबाय थायो थेवबाबो आं न'खरनि फैदों होननानै बारा आन्दाज खालामाखै आरो दा रायजो राजाफोरा हाजार हाजार जायगायाव नुहैबाय दा जोंखौबो नोंथारिखौनो बिसोरो बानसावबाय थाबाय दा जोंखौसो बिराद दुखि बायदि सानगोन खायसे खायसेथ' बिराद बुंदों ना दा बिदियाव नोंसोरथ' माबा दाउ न'नि दाउसो आदि लायनो अमा फिसिनो लायनोसो बिदि बाथ्रा बुंदोंमोन आगजुगसोमोन माथो नोंसोरनिया।